वाव पुरा आसामावनो इन्डियायावनो गावजोबगासिनो दंना बमाबो गावदों संखौबो दामदों आरो थोरसिबो दामदों आखाइबो खबदों ओ बाय हेपि दिवाली हेपि दिवाली लोगोफोर नोंथांमोना आखाइ खबगोना खबाखै आरो बिनि गेजेरावहाय थोरसि दामगोना दामाखै घन्टा दामगोना दामाखै कर'ना फाइटारफोरखौ सेल्युट खालामो साइन्टिस्टफोरखौ सेल्युट खालामो पुलिसफोरखौ सेल्युट खालामो डक्टरफोरखौ सेल्युट खालामो थेंक इउ सो माच नोंसिनि हार्डवर्कनि थाखाय जोंनि बर' रावजोंसो बुंगोन मानो होनबा जोंनि बर' रावा जोंनि थाखाय मादार लेंगुवेज नङा होमबा नोंथांमोना बुजियाबाबो जोंनि बर' रावजोंसो बुंगोन नङा होमबा स' गासिबो बुहुमनांनि साइन्टिस्टफोरखौ सेल्युट खालामो इन्डियानि साइन्टिस्टफोरखौ सेल्युट खालामो पुलिसफोर डक्टरफोर बैगानिक जेसेबांखिनि जायफोर कर'ना भाइरासखौ फाहामनो थाखाय नाजागासिनो दं बैसोरखौ सेल्युट खालामो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि भारतआ जेब्लाबो महान जागोन जेब्लाबो महानखा आरो जेब्लाबो महान जागोन जेब्लाबो गोजौ लेभेलाव थांबाय थागोन आरो थाबैनो कर'ना भाइरासनि जाय एन्टिडट बेखौ थाबैनो साइन्टिस्टफोरा दिहुननो हाथों बेखौ जों बयबो गोसो गोरबोनिफ्राय आर'ज गाबज्रियो